बेखौसो फसायफैखाबाय आङो जा गिदिर गिदिरखा मद' नै हेस नै जा दं बिजौआ नै बिसिनि मैफ्राया जा मोजांखा हद आरो नैबे सासे आंजों सेलायदों लांनो नैबे मानसिया आङो गावखौ नैबेखौ लांनो थिनबाय आङो बिनिखौ लांदो होननानै बिनिखौ लांदो नोंहा जाम्बि लांदो औ खथ्थ' मोजां हनै नै खि नङालै आहा गोथाव मोनो ओरैनोबा मोजां मोनथारो आलुखौ एसेल' होनांगौ बेयाव हासार दङगोनदां दानि सान्दुं नांनायखायनो गिदिर जायोदांलै नोंसिना बेयाव आं बिनिफ्रायनो लांदोंना सेमोन माबा बैसांखौ होदेराखिसै बायखाबायबा बैसांखौ बोरै होदेरबावनो बे लावखानाय बुस्थुआवलाय बोरै मा खालामना होबावनो रंबानैबो होदो दे माबा दोनो सोरनो ए गावहा लांखांबाय आरो आयु मारै 10 मुथा जाखो खयथा होयो मोनसेयावलाय एसे मोजां होननानै रमानो होदो दे होननानै गावनो बायबाय गावनो आं लाथ'बाय आं लागोनसै गावनो होदो होनबाय ओमफ्राय दाना गावनो लाथ'नो नागिरनायखौनो गारनानै सौलायनाय फिसा नांनासो जाम्बिलाय नैबे जायाखैना नैबे गोरलैसो नामा गोरासोगोन बेयो फिथाइ थाइसै जाबायहाय नोंसिना आयु जाबाय नायलाय मा बेना गावना जायाखै आरो गावना जायाखै जाम्बि आंना जायाखै ओइ र' नायनोसो ए दोन जायाखै आंना मानसिया खयजन जोंना नोंसिना साबसे सानैल'गोन सानैल' खोमा आंनिखौ लावबा होफैफिनगोन सोलायनोसो जाम्बि जाहा आंनिखौसो लावबा होफैफिनगोन मोनबाजों 10 थाखा होना 10 थाखा जाम्बिलाय नायदो 10 थाखा ब्रा उनैहाय जाम्बिया खान्दाद्राय हास'थारो होगोन ना 10 थाखा होगोन नै फिथाइ थाइख्रिलायबावबाय होगोन जाबाय जाबाय ओरैनो हरा दे आहाबो खस्थ' हनै जाम्बि बैयो रासिगोनसो गायफेराखै जाफेराखै दङहाय गायहैनाया खथ्थ' माबा जाबाय आं मैगं थाइगं गायबा बिसिबां फिसाफोरनो मेथाइ जानो मोनो होलांद' बिसिबां जाखो मुथासेयाव मालाय नै न' लुबावबायसो आयै जि मोजां न' लुबावबायसो मालाय नै दोमै रानिया बाथौआबो जा मोजां लुबाय मालाय न' लुजोब्बाय नै हाबनाय नायनोहां गाखोनायनां नैबे रुम मोनसे बाव रुम मोनसे रुम मोननै रुम मोनथाम आरोना रुम मोनथाम ओमफ्राय बेयाव खामसालि जोब ओरैनो मानसि जिरायनानै ओरै नाहरग्रा ना आलासि जिरायग्रा होनोमोनलाय ओंखायनोथ' औ नै बिनि न'आ नायनानैल' थानोसैलां देनां जिरायफैनो थाफैनो मोनबानो जाबाय आलासि जाफैबाय थानो मोनबानो जाबायलै देनां औ मोसालायनो मोनबानो जाबायना देनां बाहाय नै मोसानो मोनबानो जाबाय खामसालियाव ओंखाम संग्रा दंखायोखा ओइ मैथा गोजा नोंसिनाव दंलायबावोसो जाया नोंस्रा बाथोनफोर नै
खोनायाखै मैथा गोजाखौ लांदो नोंहा नोंसिनाव गैखायानदां खना खना लानाय खाबाय बियो मैगं नागिरदों बियो मैगं नागिरदों ना मैगं नागिरखोमादों हनै मैथा गोजा नै मैथा गोजा दङ आथिं गोनां ए मानि प्लान गोलाव जाथारबाय ओमफ्राय फिसासा रानख्रिख्रिथार जोंना दंखायो जामसिलाय दंखायो मा जायो बेनि मिनिंखौ मिन्थिया बेखौ गायनायनि मिनिंखौ मिन्थिया थाखा फैयोनो आखायाव थाबाय थायोनो थाखा जोबानो गायनांगौनो थाखा जोबनो रोङा न' जेन'बा थाबाय थायो थाखाया आखायाव थाइसे थाइनै नोंनो नांगौ बेनो नांगोनदां आंनो दंखायो न' सिङावबो दङ बाहेरावबो दङ ओमफ्राय मा नायबावो बे ओइ सानखानायसो खावोबा गालांखौ मोरदोलाय आंखौ नोंसो फैयाबा नोंसोर थाङो होनबा फैगोन ना आङो जाहैना जाहैया बेलाय हाजोआव थांगोन दां बबाव भुटान फिसाया भुटान